जोंहा गोदान बोसोर 2024 फैबाय बे गोदान बोसोरनि रायजो राजा आइ आफानिसिम साफ्रोमनोबो आंनि हामलायनायखौ बयनिसिमबो जासिबाय दिनै जोंहा बे गोजाम बोसोरखौ बिदाय होनाय आरो गोदान बोसोरखौ बरायनायजों लोब्बा लाखिनानै जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा जे रायजो राजानो पिकनिक मोनसे दतमा समस्ति हिसाबै मोनसे पिकनिक होदों बे गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै गोदान बोसोर बरायनायनि मुङाव बेयाव गोबां रायजो राजा आइ आफाया फैदों बाहागो लाफैदों दिनै बिदिनो गार्जेन सोरबाफोर मास्टार रिटायार गामिनि गावबुरा रिटायारफोर गुबुन गुबुन साख्रि मावनानै रिटायार जानाय मानगोनां बिथांमोनाबो दंफैयो फोरोंगिरिनि रिटायार जानाय बिथांमोनाबो दंफैयो आरो जोंनि वार्कार प्राइमारि वार्कार पेरेन्ट बडि इउथ आरो वमेन साफ्रोमबो प्राइमारिनि वार्कारफोर गोजाम आरो गोदान दा सिगांनि समनिफ्राय सालायबाय थानाय गोजाम वार्कार आरो गोदान वार्कार बिथांमोनाबो दंफैजोबो गोबां बेयाव गैयाबाबो 900सो रायजो राजाफोर फैदों 900 जनसो जागोन दा बेयाव लेथेर फेथेर थानायखाय नुवाखै दंफां सिं सिं थालाबायनाय जादों जायगाया दंफां सिङाव बेखायनो दिनै आङो मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनिसिम आङो साबायखर बावबाय दिनै आं सासे दतमा समस्तिनि कोअर्डिनेटर हिसाबै बिथाङा जे बे हाबाखौ मावनो थाखाय खाबु होनायनि थाखाय रायजो राजा आइ आफाजों दान्दिसे रंजानो खाबु होनायनि थाखाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों आरो रायजो राजाखौबो बेयाव फैनानै बाहागो लानायनि थाखाय आङो रोजा रोजा साबायखर बावदों आं बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि नाजानाय बिथांनि दान्दिसेबो जिरायनाय गैयै जे हाबा मावनायनि थाखाय दिनै जोंनि जेसेबांनाखि बिटिआर एकर्डआव दंमोन बेयो गैयाबाबो खावसेया जाबाय होननानै जोङो बुंनो हायो मानो होनबा जोङो गहपुर साइडजों जि बेरेखा हान्जाया हाबा होननानै बुंबाय थादोंमोन गामि ओनसोलफोरखौ जोङो 40टा गामिया हाबबाय आरो दिनै जोंनि एकर्डआव थानाय जे बिटिआर एकर्डआव थानाय 6.3 बे हिसाबै दिनै 10टा कलेजआ जोङो मोनफुंनो हाबाय बेबो नै दाख्लैसो फोसावजाबाय दा बेनि थाखायनो आङो रायजो राजासिम बेखौल' खावलायनो नागिरदों जे थांनाय समफोराव जे बिटिआर नैबे बिटिसिखौ जि खुंबाय थादोंमोन बिपिएफ सरकार बे बिपिएफ सरकारनि खुंथायाव रायजो राजाफ्रा माबायदि मोनबोनायमोन दिनै जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय बिटिआर सरकाराव माबायदि मोनखो बेखौ आङो रायजो राजा आइ आफाखौ बिजिरनानै नायनोसो आङो खावलायगोन मानो होनोबा जोङो बै समाव बिपिएफ सरकारा कम्बल खुन्दुं लुन आइजोफोरनो होयोमोन नाथाय जोंनि बिटिआर सरकारा बेफोरबायदि होआखै माबोरै मा होआखै जोङो डाइरेक्ट एकाउन्टआवनो अनसाय बिथांखि 5000 दिनै बै कम्बल बिपिएफआ होनाय कम्बला जोङो बेबायदि 5000 जों बायोबा गोबां मोननो हायो सासेयावनो गोबां मोननो हायो जों मोनसे समस्तियाव गैयाबाबो अनसाय बिथांखि 250 200 आरो बिदिनो गियान सोरां 200 250 आरो बिदिनो बेमारिफोरनि जे रग निर्माण बिनि थाखाय 250 200 मोनसे समस्तियाव बेबायदि बिदिनो 600 700 800 जन बे मोनथायखौ मोननो हादों सोरबाया 10,000 सोरबाया 5,000 जाय बेमारि बिथांमोननिया 8,000 10,000 बिदि मोनदों आरो मैगं थाइगं फाननानै जाग्रा फिथा सावनानै जाग्रा दखान बाजार होग्रा बिथांमोना 5,000 करि मोननो हादों दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ गोबां रायजो राजा आइ आफानो अनसुंथाइ होदों बेखौ नुनो हाया मानो होनोबा रावबो कारापसन खालामनो हाया डाइरेक्ट बेनिफिसियारिनि एकाउन्टखौ लायो डाइरेक्ट बेनिफिसियारिनि एकाउन्टआव सोनानै हरो बेयाव खुनु रावबो दालालि खालामनो हाया बिनि थाखाय जोंनि बिटिआर सरकारनि मानगोनां चिफ सारा बे हाबाफारिखौ मावदों बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर आं बिथांखौ बावो मानो होनबा जोंनि आइजो माहारिखौ गोबां सन्मान बिथाङा होयो दिनै आइजो माहारिनि थाखाय गोबां खामानि मावदों दिनै गोबां बिमा माहारिया न' गैयैफोर बिथांमोना मोननो हादों दिनै बिथांमोना गैयाबाबो मोनसे समस्तियाव 7,000 8,000 मोनसे समस्तियावनो न' लुफुंनो हादों दिनै जोङो नैबे बिटिआर सरकारा
होनो हादों बिनि थाखाय आङो रायजो राजा आइ आफादखौ बेफोरखौबो बिजिरनानै नायनो थाखाय आङो खावलायबाय जे सिगांनि समफोराव बिपिएफनि दैदेननायाव मोनसे गामियाव गैयाबाबो गंनै गंथाम गाहामल' फैयोमोन मोनसे बिसिडिसियाव 10टा बिदिनो 20टा 25टा बेफोरबायदिल' फैयोमोन नाथाय जोंनि नैबे इउपिपिएल आरो बिजेपि एजिपि बिथांमोननि बे सरकार जथायै सरकार दानायाव मानगोनां प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै मोनसे गामियावनो 30टा 25टा बेबायदि फैदों आरो मोनसे बिसिडियावनो 1000-1200सा दङ आं बेखौ गामि गामि ओनसोलाव बा बिसिडिसियाव बेरायनानै आं मिथिजोब्बाय नैबे दतमा ओनसोलाव 7000निबो बारा न' दङ नैबे दतमा समस्तिनि सिङाव आं प्राइमारि मोनफ्रोमावबो बेरायनानै आङो रिपर्टखौ लाजोब्बाय दा बेखायनो आङो खावलायदों रायजो राजा आइ आफाया बिजिरनांगौनि सम फैबाय बिजिरनानै नायदो सोर मोजां मावदों मावाखै थगायसुलाया सोर माखासे दैदेनगिरि बिपिएफनि दङ सिगांनि गागु गागु दैदेनगिरिफोर आं नाम मख'ला बे आदामोनहा सारमोनहा बुंबाय थायो जे थगायदों थगायसुला होनना प्रमद बर' थगायसुला होननानै बुङो थगायसुलाया सोर रायजो राजा आइ आफाया बिजिरनानै नाय जेरैबायदि खोथा होदों जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा बे खोथा होनाय बायदि मोनसे मावलांदों जोङो बुंदोंमोन इलेक्सनाव 75,000 होगोन होननानै सेल्फ हेल्प ग्रुपनो दिनै जों होनो हाबाय नैबे जानुवारि दानाव आरोबाव 6,000 जोङो होनो थांगासिनो दङ जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ 6,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000खौ फार्स्ट किस्ति हिसाबै 25,000खौ होगोन आरो थांनाय बारावबो 3,000 4,000 जानो एसे खम 3,087 ना बेसेबांमोन आं एकर्ड गोसोआव गैया दा बेखौबो होनो हाबाय आरोबाव बिदिनो होबाय थागोन सेल्फ हेल्प ग्रुपनो आरो आइजोफोरनो बेल' नङा सेरिकालचार डिपार्टमेन्टआव गोबां आइजोफोरनो न' आरो एम्फौ फिग्रा बेनि थाखायबो डाटा बुथुमनानै लानाय जादों सार्भे खालामनायबो जाबाय बिथांमोनहा न' मोनगोन आरो बिदिनो दंफां गायनो थाखाय एम्फौ फिग्रा दंफां गायनो थाखायबो बिथांमोनहा मोनगोन अनसुंथाइ बिनि थाखायनो रायजो राजा आइ आफाखौ आङो बिजिरनानै नायनो थाखाय आङो खावलायबाय मानो होनबा बिजिरनानै नायनायनि सम फैबाय जोंनि बर'आ बेफोरबायदि गावसा गावसि जाबाय थायोबा न'खरावनो सोरबाया बिपिएफ सोरबाया इउपिपिएल सोरबाया कंग्रेस बिदि जानानै थायोब्ला गोजोननाय फैया ओंखायनो खौसेथि जानो थाखाय आङो खावलायदों रायजो राजा आइ आफाया जि सरकाराव दङ बे सरकारखौ सापर्ट खालामनो थाखाय आङो रायजो राजानिसिम लोगोसे गोदान बोसोराव बयखौबो मोजाङै मोजां जाहाथे आफा इसोरा लाखियो बेनि थाखाय आरो फिन आर'ज गाबनानै गोदान बोसोरखौ बरायनानै आंनि बुंनांगौ एसेयावनो फोजोबबाय खुलुमबाय।